खुलुमबाय बयखौबो बे आंनि फिसा YouTube चेनेल बड' कल्याण मिक्स YouTube चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि मोनसे निउ ब्लग भिडिअ'आव नोंथांमोन गासैखौबो फिन खनसेबो बरायनाय थाबावबाय। जोंनि गवालपारानि दुधनैयाव जानाय फिसा मोनसे प्रग्रामनि बे नुथायखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो ओंखारदों। नोंथांमोना जुदि गोसोबा बे भिडिअ'खौ नायलांनो हासिगोन। फैदो दानिया नायलांदो। बेवहाय गोबां मानसिफोरा ज' जाफैदों आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नायनो गोबां मानसिफ्रानो गारि लायै लायै बेहाय नायनो फैदोंमोन। मानसिजोंनो मानसि बुंफबना। बे प्रग्रामाव जोंनि टीमखौ बेवहाय मोसानो थाखाय लिंहरदोंमोन। ओमफ्राय जों डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बरायनो थाखाय नै बयबो आखायाव बिबार लानानै दङ बरायनो थाखाय। ओमफ्राय मोनसे मिनिथावना जोंखौ ओरैबायदि नेहोबाय जि 1.5 घन्टा जालायलांदों। बेनि उनावसो सफैदों इयो। आं नै मेंग्लिलांबाय नै ना माबादि जाबाय आं नै हागलायासै नुनो हागोन नोंथांमोना नै आं नैनो माबादि जालांबाय नै मामाया दाबोनो सफैयाखै जोंबो नै सेल्फिसो लाना दं मानसिफ्रा मामा नायनायनि एक्सपिरियेन्सआ मारै गिदिर नै बाय थागोन ना ओमफ्राय नैनो बयबो बरिं मोनलायलायदोंमोन। सोरबा जलाय, सोरबा गसंलाय, सोरबा थाबायहां, सोरबा माबाहां बेबायदि जायैनो बयबो गोदाव सोराव जालायलांदोंमोन। नै ओमफ्राय नैनो मेंग्लिनो फाइनालि जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बरायनो थाखाय थाग थियारि जायैनो फाइनालि इयो सफैबाय। Dr. Himanta Biswa Shorma long live. Dr. Himanta Biswa Shorma long live. Tongke Sarabha long live. Tongke Sarabha long live. Rabasung Jutong Ramuti Jindabad. Rabasung Jutong Ramuti Jindabad. Bharatiya Janata Party Jindabad. Bharatiya Janata Party Jindabad. Bharatiya Janata Party Jindabad. Tongke Sarabha long live. Dr. Himanta Biswa Shorma long live. Dr. Himanta Biswa Shorma long live. Tongke Sarabha long live. We want 6 schedule. No 6 schedule, no rest. No 6 schedule, no rest. No 6 schedule, no rest. Inqilab Jindabad. Inqilab Jindabad. Dr. Himanta Biswa Shorma long live.
Tongkesara Bha Jindabad. Tongkesara Bha long live. Rabasung Jutong Ramiti Jindabad. Rabasung Jutong Ramiti Jindabad. Bharatiya Janata Party Jindabad. Bharatiya Janata Party Jindabad. Bharatiya Janata Party Jindabad. Dr. Himanta Biswa Sarma Jindabad. Dr. Himanta Biswa Sarma Jindabad. Tongkesara Bha Jindabad. Dr. Himanta Biswa Sarma Jindabad. Dr. Himanta Biswa Sarma Jindabad. Mari kan nanan itu. Apa pun atau You serious? Mamaksa paইছো जितु दिनक कोनोबा जागा डिमासा कार्बी कोनोबा जागा मुसलमान कोनोबा जागा मुसलमान ख्रिस्टियान कोनोबा जागा राभा बड़ो कोनोबा जागा मिसिंग बड़ो कोनोबा जागा सब्सक्राइब कुइलान मिक्स आरो बंगाली भाषा प्रेजेंटिंग कोनोबा जागा हिंदी भाषी मानो Nah, yang itu ini Kuilan, Bosomutaria, Mr. Situ, like, comment, share, जरूर करना. Hai बंधु कॉल. আজি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা চাব আহিছো. como বিষয়ববীয়া তথা ৰামাসন অঞ্চলৰ como ৰাইজে